खुलुमबाय, स्टुडिअआव दं आं किलिखां ब्रह्म। बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे बे हाबाफारियाव एमपि महरै देरहासार जानाय जयन्त बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायोदि एनडिए हिसाबै देरहानाया रोखाखामोन, खालि भट मोननायनि फारागथिया बेसेबां जागोन बेनि थाखायल' जिंगासिनानै दंमोन आरो थांनाय 10 बोसोराव जा हाबाफोरखौ रायजो राजाफ्रा मिजिं खालामदोंमोन बियो जोंनि आखायाव गैयैखाय बैफोर हाबाफ्रा जाफुङाखैमोन। नाथाय बे बाराव आं देरहानानै रायजो राजाफोरनि मिजिं आरो आसा सुफुंनायनि खामानि मावनांगोन, बेनि थाखाय आं साखाफारा होननानै एमपि जयन्त बसुमतारिया फोरमायो। आरोबाव जयन्त बसुमतारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों मा मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों क'क्राझारवासि साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो साबायखर जासिदों। आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय हरदों जे बेजों लोगोसेनो आरोबाव थांनाय बिसायख'थियाव जायफोर दोलो आफादफोरा मदद खालामबाय, सामाजिक आफाद बा गुबुन गुबुन आफादफ्रा मदद खालामबाय, बिनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबोनिसिमबो आंनि साबायखरजों लोगोसे खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरो। नंगौ, जोङो क'क्राझार समस्तिखौ एनडिए हिसाबै जोंहा देरहानाया रोखाखामोन। बेयाव जोङो खालि डिफारेन्सआ बेसेबां जागोन बेनि थाखायल' जोङो सिन्था खालामदोंमोन। थ' जेननाय देरहानाया रायजोनि आखायाव थायो। दा रायजो राजाफ्रा दिनै जोंनो बेखिनि मेन्डेटखौ होबाय आरो बेनिफ्राय जों फोथायनानै लादों जे थांनाय 10 बोसोरा क'क्राझार हिसाबै जिखिनि हाबाफारिफ्रा जानांगौमोन, जिखिनि रायजो राजाफ्रा मिजिं खालामदोंमोन, बियो जोंनि आखायाव गैयैखाय जोंनि क'क्राझार रायजो राजाफ्रा जेखौ सानो बिनि उल्थायै गुबुन सासे बिजाथिया देरहालांनायनि थाखाय हयथ' साननाय बायदि खामानिफ्रा जाफुङाखैमोन। बेनिखायनो सोलायनाय मोनसे निस्सय लुबैदोंमोन रायजो राजाफ्रा आरो बेबायदिनो दिनै आङो देरहानो हादों आरो देरहानानै दिनै रायजो राजाफोरनि आसा आरो मिजिंखौ निस्सय सुफुंनायनि खामानि मावनांगोन। बेनि थाखाय आं रेडि। बेयाव हारि माहारिनि गेजेराव एना एनि जानाय, हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनाय गैयै बे थासारिखौ जोंहा गैया खालामनांगोन। बेखौ पारमानेन्ट जों खालामनांगोन। बेनि थाखाय खामानि मावनांगौ दं। आरो क'क्राझार समस्ति हिसाबै जोंहा दै बानाया बिराद मोनसे गिदिर जेंना, हा खुरखानाया बिराद गिदिर जेंना। हाजार हाजार लाख लाख बिगाया दिनै खुरखानानै गामिफ्रा सिलिंखार जालांबाय। नोङो न' बांफ्रा सय सम्पति दिनैहाय सिलिंखार जाबाय। गोबां बेबायदिनो स्कुलफोरा दिनै दैनि गेजेराव नोङो खुरखानानै थांबाय। बेबायदि थासारि। दा बेनिखायनो बे हा खुरखानायखौ बोरैहाय जोङो पारमानेन्टलि सल्भ खालामनो हायो, बेफोरनि थाखाय नाजानांगौ निस्सय दङ। क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लानानै मोनसे दुंहाव थासारि सोमजिबाय थानायखौ नुदों सार। अलरेडि मेडिकेल कलेज दंखायो आरो क'क्राझार सिभिल हस्पिटाल बेयो हयथ' सिभिल हिसाबै नङालासिनो माबा मोनसे हिसाबै निस्सय बेखौ लाखिनो निस्सय सरखाराबो नाजागोन आरो जों लाखिगोनबो। जेनेबा जे बेयाव गुबुन रोखोमै सिभिल हस्पिटाल नङा, खारन बेयाव मेडिकेल कलेज फैबाय गिदिरैनो आरो बे मेडिकेल कलेजाव निस्सय जोङो फाहामथायखौ बेयाव मोननो हागोन। बेनिखायनो सरखारि माखासे बिधि बादियैनो बेखौ हयथ' मा होनो, बेखौ फुरा फुरियै हस्पिटालखौ बोखारथारनायनि बाथ्रा नङा। बेयाव गुबुन रोखोमै बेयाव माखासे फाहामथाय मोननो हागोन। नाथाय सिभिल हस्पिटाल हिसाबै लाखिनायाव हयथ' माखासे उसुबिदाफोर निस्सय थानो हागौ। दा बेनिखायनो आं लुबैगोन जे बेयाव खुनु राजनिथि खालामनाङा। बे राजनिथिजों लोब्बा नङा बियो। बेखौ जोङो जेब्लाबो नोजोर होदों सरकारा, बेखौ जोङो लाखिलांबाय थागोन उनाव गुबुन रोखोमै। आरो जा मेडिकेल कलेज दङ, बे मेडिकेल कलेजखौबो जोंहा मोजाङैनो लांनांगौ दङ। बेनि थाखाय जों बयबो नोजोर होनांगौ। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमस्रि हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेमरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय critical care medicine, emergency medicine, paediatrician, pathologist, general medicine, diabetologist, OBS and gynae, cardiology, general surgeon, neurosurgery, advance laparoscopic ENT surgery department, ophthalmologist, surgical gastroenterologist, neuropsychiatry, onco surgery department, dermatologist, orthopaedics, residential medical officer, inter facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो एमआरएम मेमरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948, 9365502048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।